नोंथांमोनखौ दिनै मोनसे गोदान भिडिअ बरायनाय थालायबाय जों दिनै मा होनो गगामुख कलेजनि बर' डिपार्टमेन्टनि सिङाव थानाय जों बानायनाय आरो ना मा होनोमोनलाय बेखौ वाल मेगाजिन थुलुंगा आरो बिनि नामा जों वाल मेगाजिनाव थुलुंगा दोनदों बेहाय मोनसे माने बिराद मोजां खन्थाइ नुदों आरो बेखौनो माने गोसोआव एसे फरायनानै नांनाय मोननायखाय नोंथांमोननोबो फरायनानै देखायनो सानदों आरो नोंथांमोना माबोरै मोनो नामा सोरांसार बसुमतारी रैखाथियावसो लागोन फरायनानै नोंथांमोना खोनासंलां गामिया खन्थाइनि मुङा जादों आंनि गामि आरो ना सावगारिखौबो बिराद मोजाङैनो द्र खालामदों मोजां नुदों ना मोजाङानो एकदम बारा खाथियाव लाना आखानाय बायदि जादों बिथाङा बिराद मोजाङैनो आखिनानै आरो खन्थाइखौ बिराद मोजाङै लिरदों आं नोंथांमोननो फरायनानै खोन्थानि नोंथांमोना एसे मोजाङै खोनासं आरो जुदि मोजां मोनदोंबा कमेन्ट खालामना हो आरो ना गुथैखौथ' फरायजोबनानै देखायनो हानाय नङा खनसे देखायजोबना हो माबायदि नै बर' थुनलाइनि खाम्फाखौबो जोबोद मोजां जादों मोजाङैनो बानायदों बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म ओजोंहाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि बिथाङा कनक बर'आ आखिना लाबोदों सेकेन्ड इयारनि मोजाङैनो द्र खालामदों गासैबो 3D गोजा आरो बिराद माखासे स्टुडेन्टनि बेहाय खन्थाइफोर दं आरो ना ओमफ्राय बिनि गेजेरावनो बिजाब नैबे बिजाब बेखेवनाय बिनि गेजेरावनो नैबे एसे देहायाव नांनायखाय माने फरायना होनो सानदों आरो नोंथांमोना खोनासंनो एसे खाथियाव फै दावराव जानो हागौ दै मुङा जादों आंनि गामि अबंनि सोरजिनाय मुलुग संसाराव हा बार दै अर अख्रांनि लोगोआव साबाजों सासे जोनोम लाबाय आं नों जोंनि गेजेराव तेत्रा दुआफारनि नङा कलियुगनिसो आं बृन्दावन आयुधा नङा सुथियापारानिसो आं बहा सुदामा बहा दानबीरफोर बेयाव खालि आं सोर दं राधा बायदि बहा दं सीता बायदि खालि दं बेयाव गावनि बायदि गैया नङा दं खोमादां तेत्रा दुआफारनि बायदि आटलान्टिक ना प्रशान्तआव गोदोखो बै नुथाय गोदोनि बायदि दं आंनि गामियावबो राबन आरो महाबली कांस बायदि जोनोम हो हे होगिरिफोर देबकी आरो बासुदेव बायदि खोनाला आंनि गामियाव मोनबा गुदुंनि मुहिहाब देंखो खोनायो आंनि गामियाव साबानि सासे होसिख्रावनाय देंखो गैलिया रावबो सोलोंसा कर्ण आरो अर्जुन बायदि आंनि गामियाव गैलिया रावबो गुरु द्रोण आरो परशुराम बायदि आंनि गामियाव माबायदि मोनखो लोगोफोर खन्थाइयाथ' बिराद मोजाङानो गोदोनि मा होनो द्वापर आरो त्रेता राम आरो कृष्णनि गेजेराव जा माखासे मोजां गुरुफोर मा होनो सोलोंसाफोर जेरै अर्जुन आरो कर्णआ जाबाय गुरु परशुरामनि सासे बिराद गिदिर सोलोंसामोन बिनि उनाव अर्जुना जादों गुरु द्रोणनि सासे सोलोंसा द्रोणाबो सासे माबानिनो मा होनो गुरु परशुरामनिनो सासे बिराद गिदिर सोलोंसामोन आरो दा बिथाङा बेखौ गोसोखांनानै बिराद मोजां खन्थाइ लिरदों आरो बेहाय देबकी आरो बासुदेव होननानै बुंदों देबकी आरो बासुदेवआ जाबाय श्री कृष्णनि बिमा आरो बिफा बेहाय बियो गोसोखांनानै लिरदों नाथाय गावहानो गोदोनि बायदि बृन्दावन आरो मा होनो बृन्दावननि नङानो बिथाङा दफारा युगनिबो नङानो सुथियापारानिसो मोजाङानो जादों गोदोनि नुथाय बायदिथ' गैला आरो दानि गेजेरावबो दानि समावबोथ' मा होनो राधा आरो सीता बायदि आइजो दंबावो गैलिया मोजाङानो जादों